Good morning, Salte. Good morning. Good morning, Salte. Like dan Salte, thank you so much, Salte. Salte, खामानिया बिराद बेस्थ' सोलिगासिनो आंना Salte ओमफ्राय नों माथो भिडिअ'बो होला एलबिबो होला बोरै जाखो Salte? Thank you so much. Now bro, सफैना दं most welcome, Salte. Now bro, most welcome. Everyone गासैखौबो most welcome आंनि एलबि स्क्रिमाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय. Thank you so much. Thank you so much. Okay. Now darna. Okay. Welcome. Now bro, माबोरै खबर सबरा? Now bro, अनामिका like dan. Thank you so much. Now bro, खबरा माबोरै सोलिगासिनो? Salte. मा खालामदों Salte? ओंखाम फुंनि रेडि खालामाखै डिउटि दंना गैया दिनै? मोजां दार Now bro. Okay. फुंनि ब्रेकफास्ट जाना जायाखै? खोन्थाहरदो दे Now bro. Good morning, Sonjit Navdang. Okay, thank you so much. Now on. Thank you. Thank you so much. On थाखाय. On. Thank you. Anamika on. Thank you so much. मैया अखा सिजा खामानि मावदों Salte बा मैया अखा सिजा खामानि मावदों Salte. Okay. आं ओंखाम जाबाय Salte होनदोंना okay Salte जाबाय आरोना Salte बुहुद अखा हादों ने होजों नोंसिनिखै मैया ओमफ्राय नावा अनल' thank you so much अनल' thank you अनामिया माखो नाव good morning नामदों नाव good morning नो बेनिफ्राय जगिताया नार्जारिया मादों good morning फंबाय नामदों good morning आब' जगिता good morning ना जगिता good morning आब' ओमफ्राय नावा गुड मर्निं दों ओमफ्राय अनामिका होनदों मा खबर नाव होनना बुंदों ओमफ्राय नावा होनदों अनल' नामदों थेंक इउ सो माच अनल' अनामिका अन थेंक इउ सो माच on thank you so much on thank you कमेंट कीजिए कमेंट कीजिए comment everyone guys बेनिफ्राय मा नामखौ अन मैया एलबि बेरायाखै आं Salte okay Salte ओमफ्राय अन गुड मॉर्निंग जी दाना सपोर्ट करो हाँ एमपी को सपोर्ट करो एवरीवन गाइस प्लीज एवरीवन गाइस 8थायावनो उन्दुदों आं Salte ना 8थायावनो उन्दुदों आरोना मैया अके Salte ओमफ्राय नों Salte नों मा एलबि होला नामा Salte नों एलबिबो होथारला माथो एलबिबो होला भिडिअ होथारला जाना दं माथो Salte एमपी गुड मॉर्निंग बोल रहा है एमपी देखो अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ बाय आदालै फिक्स होना दाना इसके बाद
अन लाइक करो साथामल' लाइक दा माथो आंनियाव साथामल' लाइक दा नुबाय थांलाय ओमफ्राय फ्राइडेआव एलबि होगोन सालथे अके सालथे फ्राइडेआव अके ओमफ्राय अनन थेंक इउ सो माच अनन थेंक इउ ओमफ्राय जोंना एम एस बड' गुड मर्निं आदा होनदों एम एस बड' आं मैया मोनायाव नोंनि एलबियाव थांदोंमोन ओमफ्राय एम एस बड' नोंनि एलबियाव माने कमेन्टखौनो हरनोनो अपसनानो गैया माथो माबोरै कमेन्ट हरगोन जादों आरो आङो एम एस बड' कमेन्टनि अपसनानो अपसनमोन माथो नोंनिया मैया मोनायाव मोनानि एलबिया ओमफ्राय गुड मर्निं दा सुमित ओमफ्राय एमपिआ नामदों जोंनि नामदों एमपि साजुनि उजाव एभ्रिवन गाइस अनबिका अनन थेंक इउ सो माच नै Okay, come in. दस जन गाहाम दं आरोना 10 जन गाहाम सापर्ट करो एमपी को 10 जन गाहाम दं आरोना 10 banda 15 banda comment please comment please support me good morning everyone guys Sona Rufa Tama Gazul please Sona Rufa Tama Gazul please comment खालामना होदो comment फन माबा जादोंमोन ओके फन माबा जादोंमोन आच्चा everyone guys please comment कीजिए मा खालामदों सुमित आगैनो मा खालामदों सुमित नै ओमफ्राय सालथे आं थांबाय दे डिउटियाव अके सालथे अके थेंक इउ सो माच सालथे थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय एमपी मा होनदों सापर्ट करो प्लिज हा एवरीवन गाइस एमपी को सपोर्ट करो एमपी को सपोर्ट करो सपोर्ट everyone we won everyone ओमफ्राय अनामिका बाजै आं खामानि मावनोसै होनदों खामानि मावनोसै होननाय समाय दा ओमफ्राय हारुगाना थेंक इउ सो माच सापर्ट खालामहोनायनि थाखाय थेंक इउ प्लीज कमेंट कीजिए 10 बंदा कौन है 12 बंदा कमेंट सपोर्ट मी सपोर्ट खालामदो सपोर्ट एमपी बोला एमपी ने बोला कि सपोर्ट करो प्लीज बोल रहा है एमपी किसी साथ सपोर्ट जाओ अन्नानै सपोर्ट खालामदो लोगोफोर नादों प्लीज कमेंट गाइस नादों कमेंट ini kisah
cepot ओमफ्राय जोंना जेकेआ बाव फैदो आरो ना गुड मर्निं दाना गुड मर्निं आब' लाइक डान खालामना होदो दे गुड मर्निं प्लीज सपोर्ट करो सुनित को नाम डालना ओमफ्राय लाइक दान आ गई नों थेंक इउ सो माच जेकेआबो लाइक होनो थाखाय थेंक इउ प्लीज कमेन्ट नाम डालना आं आं गुड मर्निं दा गुड मर्निं एमाव ब्र गुड मर्निं ओमफ्राय राधे कृष्ण नाम डालना ओके राधे कृष्ण यू डेजी सर ने लाइक डन 6 थैंक यू सो मच सर लाइक डन होने के लिए थैंक यू सो मच 6 लाइक डन थैंक यू ओइ सौ सौलायनो नामा होनदा ओइ सौलायनो नामा होनना दाना बाब गरम अरदाबखादो दाब्रा एमाब्र फुंबिलियावनो अरदाबखांबाय नामा ओमफ्राय जै श्री राम नाम दाना ओमफ्राय जोंना इउडिजि सार ने बोला आप मेरी एलबी में आओ दाना ओके जायगा सार टाइम नहीं मिला ना इसलिए नहीं गया था जायगा ओमफ्राय जै श्री कृष्ण ओके हेलौ गाइस आं फुंनि खामानि मावदों दे दाना ओके आब' हेलौ गाइस आं फुंनि खामानि मावदों दाना ओके दे माव ओमफ्राय उजलने हेलौ बोला सार ओमफ्राय जै श्री कृष्ण होनदों जै श्री कृष्ण दाना बाय बाप ने नाइस थैंक यू सो मच बाय बाप अब क्या हुआ था 2 दिन मेरा एल्बम में नहीं आया ओ 1 डे कल मेरा एल्बम में आपने नहीं आया था इसके बाद दूसरा ने बोला नो इक्वल 11 मानेंगे में ओके नो इक्वल 11 ओके Oleh maka dengan har marib imamam ke raga जोंदों रागा जोंदों सिप्लिफ्ला जोबनो गोसो जादों आं दाना हाब एमाव बोरै जाखो गंमानदों नामा एमाव गंमानदों खोन्थाहरदो दे एमाव गंमानदों नामा ओमफ्राय इउडि जे सारनि बोला 30 मिनट का टाइम ओ दो ओके अच्छा ओके ओमफ्राय भिडिअ नायना हो दे आगै आरोना भिडिअ नायना होनो थाखाय मबाइलाव गंसेल' जाना दंलै आब' मबाइलाव गंसेल' जाना दं मबाइल गंसे उन्दुबायसो ना ओमफ्राय एमआ अनलाइन अके एम एस बड'आ नों खामदों ज' नया है एम एस के साथ फरायनो जाओ नामा क्या बुंदों मा फंसेखौनो बुंबाय थाखो नामदारा बोरै फंसेल' बुंबाय थानोब्रा फंसेखौल' बुङाखैथ' आङो माबोरै फंसेल' होनबाय थानाय खोनाखो ओमफ्राय इउडि सारने अन हु अके ओमफ्राय अनामिका बेनिफ्राय बोरै जाखो मायो बोरै जानो ओमफ्राय उदु सालानो मे ब्लू दूंगा आपको 30 मिनट ओके सार ओके सोर गोदान फै दाना ओके इसके बाद हम लोग का दिव्या आ गया उन्होंने थैंक यू सो मच बाय बापखौ रायबाय थाबाय नामा दारना हाब बाय बापखौलाय मानो रायबाय थानो रायाखैथ' हेलो क्या हो गया रे नेट स्लो हाँ
बेब करायबाय थायाखैथ' ओमफ्राय दिब्या अन थेंक इउ सो माच दिब्या जि अन डाइरेक्टलि मेक्स लागे गुड मर्निं नामदों गुड मर्निं बेनिफ्राय जोंना आं दासो मोजां खोनादों आंना नेट प्रब्लेम जादों दाना अके प्रब्लेम आरोना दिब्याने अन थेंक इउ सो माच दिब्या अन थेंक इउ सो माच Divya on thank you so much on directly thank you so much kalian kisi Maxella hardware berna Maxel bro मा खालामबाय दङ good morning most welcome Maxel bro मा खालामबाय दं खोन्थादो दे Maxel bro ओमफ्राय जोंना अनामिका मा होनदों Maxel good morning आगै होनना बुंदों एमाव मा बुंखो ओइ अनामिका फाग्लि हागुरि माथो नों मोनायाव बिसिनायाव खिदों नो नांबाय नै जोंना एमावहा ओमफ्राय दिब्यानि अन ओमफ्राय जोंना very good morning अनामिका बाजै नामदों आरोना ओमफ्राय दिब्या अन थेंक इउ सो माच दं ओरैनो नामदों आरोना मेक्सला अके दिब्या with okay on thank you so much on directly on and thank you मोनायाव नेट पेक आगै गैया थांनो हायाखै आं हायाखैसै आं दाना अनामिकाना मैया नेट पेक गैयामोन थांनो हायाखैमोन नै नेटनि प्रब्लेम नांदों आगै नेटनि प्रब्लेम मोनो मैया ओमफ्राय गुड मर्निं एमाव आगै नांदों नै एमाव आगै ओमफ्राय दिब्या अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ एमाव मा बुंखो अनामिका मेला बाजै जौ दंना गैयालै दाना जौ दंना गैयानो जौ बेनिफ्राय इट्स ओके अनामिका बाजै नाम जाना ओमफ्राय हम लोग का सर ने हंस रहा है सर हंस रहा है ओमफ्राय पिएस नार्जारि हेलौ पिएस मा बोरै खबर सबर मा खालामदों खोन्थादो दे हेलौ जेबो नङा दे जेबो नङा बासैनो एमाव ब्र गंमानदों नामा नोंहा गंमानदों सौलाय नागिरदों नामा ओमफ्राय जौ दं एमाव जौ दंनोलै अनामिकानाव जौ फाग्लिसो जौ फाग्लि मदारुसो जाला बुद्रु ओमफ्राय जोंना मनज हेलौ मनज ब्र मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सनजित गयारि स्क्रिम एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय मनज ब्र ओमफ्राय माबोरै खबर सबर गुड इभिनिं गुड मर्निं एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट
Divya Nebula on, thank you so much. Gusa Madonna, everyone guys, please कौन है कमेंट कीजिए। आप लोग की कमेंट के साथ साथ पता चल जाएगा आप लोग मेरा एलबी में है, इसलिए everyone guys प्लीज कमेंट कीजिए। 1 2 3 कमेंट कीजिए। 1 2 3 आंजोंबो लोगो जादो सोर जाखो दाना एवरीवन गाइस। मनोज के साथ कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड बना लो। मनोज के साथ कौन फ्रेंड नहीं है मनोज के साथ फ्रेंड बना लो। एवरीवन गाइस प्लीज मैक्सल ब्रो, अनामिका, एमाव, दिव्या कौन है एवरीवन गाइस। आं ब्रेकफास्ट रेडि खालामदों आगैमोन दाना। अके ब्रेकफास्ट रेडि खालामदों आरो ना। अके बेनिफ्राय जोंना मेक्सला अन थेंक इउ सो माच। दिव्या अन थेंक इउ। ओके दिव्या ओके। ओमफ्राय हम लोग का गार्डन सर ने ऑन थैंक यू गार्डन सर ऑन देने के लिए थैंक यू सो मच। बे अनामिका बाजैखौ साबसिननिफ्राय साबसिनसो नुगारबायलां फेस एलबि दाहोसै नों फाग्लि माब्लाबा गोसो थोफ्लांबा जारला जागोन ना होनना बुंदों एमावआ। ओमफ्राय आं दासो सिखारदों एसे लेट जाबाय दिनै होनना बुंदों आरोना। मैया जौ लोंनाया बारा जादों खोमा लेट जाबाय। ओमफ्राय मेक्सेला अनन थेंक इउ सो माच। बेनिफ्राय मेक्सेल अन थेंक इउ। ब्लु होदो दाना मनज बर' के मनज बर' नोंनो आङो ब्लु होना होबाय ब्र'। Everyone guys comment. Everyone लोङै नांगोनलै बाजै र' गासिनो दं नंगौ नामा एमाव आगै होनना बुंदों। Everyone guys comment कीजिए। Okay sir, okay bye thank you so much sir, thank you so much, thank you so much, thank you so much। आं बुरजा जायोहाय आगैनो ना बुरजा जायोनो। ओमफ्राय लामार नांगोनबो आं जों अनामिका बाजै बारा बान्दाना। नों आंखौ जाहोनो हानाय नङा आगै आं बिराद बेदरल' जायो नामा। मा बानायदों
मा बानायदों दा जेबो बानायाखै ब्र जेबो बानायाखै मनज ब्र जेबो बानायाखै आङो मा बानायदों नामदों आरोना 100 ग्रामखौनो 100 ना 100 ग्रामखौनो जाया नों मोदोम गिदिर गिदिर मानसिफ्रा बुरजा जानो हायालै होनदोंना जोंफोर रानथें रानथेंआसो सेरसे सेरसे जानो हायो आं बयलारखौ सेरसे आरामसे जानो हायो हारसिंनो अमा बेदरखौ बाहायो आं मोदोमखौ मेक्सेल होनदों मेक्सेल बहा थांखो होनना बुंदोंना बहा थांखोनो नै जोंना अनामिकाया सोंदों नाखौथ' ओरैनो मिनि मिनि जानो हायो आं सेरसे सेरनैखौ माने पार्टि जायो ना साथाम साब्रैजोंनो जोङो सेरनै गाहाम सेरसे गाहाम पार्टि जायो जों साथाम साब्रैजोंनो जेबो फाथा मोना आरोना नाफोरा ओमफ्राय मेक्सेल मनजआ माखो फुंनि जाखांबाय नामा होनदों जायाखै ब्र फुंनि जायाखै जेबो जायाखै ब्र फुंनि ओमफ्राय मेक्सेला अन बेनिफ्राय बसुमतारिया मा बुंखो जोंना आं जायो सनजितनाव सोंलाय आगै मा होनना बुंदों आरोना ओमफ्राय एभ्रिवान गाइस सबाय बिमा खायला माला बुंखो बेखायनोथ' बुंला जोबदों फुंला जोबदों नों बेदरल' जानायखायनोथ' बुंला जोब्बाय नों अनामिका बाजैना फुंला जोब्बाय होननायखौ बुंला जोब्बायसो होनना लिरबायलै फुंला जोब्बाय अके सनजितआ ना जानो रोङा जाम्बासो दाना सनजितआ ना जानो रोङा जाम्बासो आं ना जानो रोंखाया बे आं नाखौ माबाखौ जाखाया ओंखायनोथ' ना मायबा बे सुगैनाया क्रस बेनिफ्राय सान्दा बेखौल'सो जायो आं ओंखायनोथ' बाखि नाखौ जाखाया आङो सुगोनांखायनो आरो ना रौ मेरगा नाफोरखौ जाबाथाय एकदमबारे सेरनै सेरथाम जानाय रौ मेरगा नाखौसो जायो आङो सुगैयिखौ सेरनै सेरथाम जानाय रौ मेरगा बेफोर नाया माने सु जाया नालाय बेखौ जायो आरोना आङो बाखि बेफोरखौ जानो हाया आङो सुगोनांखौ दे कमेन्ट खालामदो लोगोफोर जोंना हले मले नुजाफैनो हादों हेलौ होनदों हेलौ हेलौ हले मले मस्ट वेलकाम नोंथां आंनि सन्दिगरि हलि मलि ब्र मा खालामबाय दं खोन्थाहरदो दे फुंबिलि मेक्सेला अन नांदों आरोना थेंकिउ स माच सोर सोर दं कमेन्ट खालामदो एमा अन थेंकिउ दाबो बिमासो नायना होयो सनजित मा र'
Everyone guys. Oke, maba mas filmle. Filmle. Sila huli mulia mini la zubair mama ko enon thank you so much. Beखायनो थ' अके हले मुलि अन थेंक इउ स माच अनन दाबो सिखाराखै हले मुलि नावदा नावके नबजि गुड मर्निं अनामिका आरो रुवा रुवा मानखो अनन थेंक इउ स माच गुड मर्निं अनामिका सिस्टार दं नबजि दा ओमफ्राय अनन सारा फैदों मसल खाम आं दासो सिखारदों ब्र नावदों एमाव अन सोर बहा थांखो बहा गिदिंखो दिनैलाय नावदों अनामिका मामखो अके मर्निं आगै ओंखि दुनु मावजि दुनु मावजिनि बिबोनां नावदों नबजिदा मानखो जों मर्निं वार्क खालामना दुगैना साहा लोंबाय दाना अके मर्निं वार्क खालामदारना एभ्रि वान एबार कमेन्ट खालामदो दे आं एसे दानि बेस्थ'मोन नालाय लाइक खालामो लाइक खालामना होदो ओमफ्राय जोंना मेक्सेला बिबार हरलाबायबाय ओमफ्राय नबजिदा होनदों मेक्सेल ब्र गुड मर्निं नबजिदा होनदों लाइक दान थेंक इउ स माच मेक्सेला मा जाखो होनदों अनामिका अनन थेंक इउ स माच आं एसे खामानि रायलायदोंलै दे कमेन्ट खालामलाबायदो लोगोफोर कमेन्ट
मावनांगौलै थास्लायस्लाय मावाबा देहाया गोथै जालाङो। माबाना मावनायालाय मावो ओमफ्राय बबेजों अबावबा थांनांगौ गोनां जायो नालाय। मालाबा थांनांगौलाय थांनो मोनगोन। मैयाथ' बिसा फिस दङ। गोलाव गोलाव बहनना होदों। थान्दाफ्रा लोंजायो र'। मालिका होयो। फ्रिजनि दैया थान्दा होफैयो। जों होखायोबा थान्दा नालाय गरमाव ना थिगानो। थान्दाफ्रा जोंना बे फ्रिजनि दैया गाज्रिथार मोजां नङा मानसिफ्रा मोजां मोनना नङा। मैया हर सानसे मालाय फ्रिज दं इस्रा गोलाव गोलाव दै सोदों आरो बहनना होदों दै सोदों आरो बहनना होदों। सान्दुं गोसाथारना बोथोराबो अभार गुसुद्राय दं। गुसु होबाथाय लोंबाय थानोसै खबाय थानोसै गोथां मोनो बिदि गोदौनानै मालाबा बुंना देहायाव नाङानो। देहायावबो नाङा आरो बै गन्थं ओरै नाङैबा बेनो गगा मोनसिगोन। देहायाव नाङानो गिलासाव फुदुंना लोंनांगौ। दैखौ मालाबा आंगायो गिलासावबो नायलायबासो लोङो। बिदि नायदावनानै लोंना खुगाजों फोरोंनानैसो लोंनांगौ। गिलासाव गांगायो। देहायाव नाङा मोदोम माबायाव दैया। मैया मंगलबार लोंखानांगौमोन आङो। आंखौ लोंहोनो मोनैनि बिराद उफाय गैया बाइकआव गाखोलांदोंसो खननायाव। आरो लालबना बेसोरा हिनजावाबो लोमजादोंनो फन हरगासिनो गावथ' हमाखै हिनजावनि फनखौ इरागदावनो हरबाय हिनजावा। इरागदावा फन खालामबाय ओमफ्राय बाजै र' दिनै खामानि जोबनायखाय एसे माबा जाहोनो जों फैगासिनो। हरा मालाय बायदि बारे बारे हराखै आरोना। बेलेग रागा खराबाथ' रायहरगौमोन थिगसे। सानैबो मालाय थान्दाना एसे बांद्राय माबा जानला मानला खोथाबो रायलाया। नङाबाथ' मोनथार लानांगौब्रा लोरिनाया जाखांबा गाज्रि। मोनायाव केरासिन नानानै थास' गोसोम बोरै फाननानै थास' गोसोमाबो मुलि दै माने बिसखौ बोयो इयो। थास'खौ ओरै फाननानै जि खाना लादों इजोंसो मैयाथ' बाब फैनायाव जा साखांबाय। मोनायाव नानानैसो बिसा एसे बोदों नङाबाथ' थैथारगौमोन आं। हारसिंनो बोरै लोरिना थानो जेरावबो नाङाखैबो। बे उन्दुनायावबो बोरैबा आंना नेट नांदोंलै ट्रेक्टरनि लगायनानै बुदों गिदिर बुदोंमोन माबा जोंना रुनु माबा सावनायाव हामबाय स्लिम जाबाय गैलानो। बेफोरा नांला जमा जायोना बेफोर सायो जखम जानाय बायदि जायो।
ना खायफाया फैसाखौ फुरा लांग्रोजोबनानै सोलाबि खालामबाय थायो नोंहाथ' आरो बेखौ होसोलांबाय जेनेबा दंबावो होमबालाय बे ओमफ्राय दा जेनेबा बिनि हासुनाया जेनेबा गोसा बारा हाबनाय बायदि सुदों जाग्रा हिनजाव आरो दै नायनायाव सिनायोना बिनि उतपात मा नायनो गारि सा खावना गाखायोनि गारियाव संसार जाग्रा दै हिनजावा आंनावबो माइ गायफैयो दैज्लाङाव हिनजावा संसार जाग्रा जुदि बियो फालतु गावबायदि हिनजाव मोननाथ' आयै संसारा जाब्रेथारबायमोन बे हाखौ फाननो होथारामोनब्रा हिनजावा गाबबावदोंसो ना फाननायाव गाबगोनथ' आरो नङा हेलौ रायलाय बाल सनजित नानो मा सिरि जाखो थाखो होनना दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालामना हो मानसिफोर फैला फैलि जाबाय थायोना बेखायनो रायलायनो हायाखै जादोंमोन आं दे कमेन्ट खालाम अन बायदिना सोर दङ सोर दं सोर थांखो दे कमेन्ट खालाम साबा दं आरो ना जिखुनु साबा सोर दं खालामदो दे होमबाजे आं मिथिनायनि आरो ना आंनि एलबियाव अन दं होननानै अ कमेन्ट नुवाखै नामा बिलाइ कमेन्ट नुवाखै नुगासिनो दं माथो कमेन्ट ओमफ्राय जोंना गेबसना लाइक दानो फैथारा थेंक इउ स' माच गेबसन ब्र लाइक होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गेबसन नोंथांखौ आंनि बे सन्जिगर एल बि स्क्रिमाव फरायना लाग्रोनाय जाबाय दासो सिखारदों सन्जित ब्र नाना दासो आं दा सिखारदों अके नों दा सिखारदों अके अन दंब्रा आं अन दंब्रा होननानै एमाव अके एमाव नों अन दङ थेंक इउ एमाव थेंक इउ बेनिफ्राय जोंना आङो अन दोनबाय आं ब्रास खालामनि आं सन्जित ब्र अके गेबसन अके अन दोनबाय एमावा अन थेंक इउ स' माच कमेन्ट खालामदो दे सोरनाव कमेन्ट एभ्रिवान गाइस मा बुंखो आखाइजों थुरसि रुटि नादों आखि आखाइजों कमेन्ट लिरदों आं मबाइलाबो गल गल अके थेंक इउ स' माच एमावा अन थेंक इउ ओमफ्राय जोंना मेक्सेलाबो अन थेंक इउ स' माच अनल' नामाब्रा आंनियावलाय जेबो कमेडि गैला नामा Subhu sister, like done. Thank you so much. Like done, bhaiya. Alright, thank you so much. Thank you. Most welcome, my LB scream. Bye.
आंना नेट प्रब्लेम हाय सनाफोरना ओके ओके नेट प्रब्लेम दं ओके ओमफ्राय कैसे हो कांचा हाँ ठीकू दीदी कांची ठीकू मैं और आप बताओ सुबह आप कैसे हो हम लोग का तो इधर अभी इंडिया में अभी गुड मॉर्निंग हो रहा है और आप लोग का अमेरिका में क्या हो रहा है बोलो अमेरिका में अभी नाइट हो रहा है ना ओमफ्राय अनामिके मा होनदों मेक्सेल रायलायदो आगै नामदों ना रावबो सोलाबानो हनै कमेडि खालामनोनो नोंलै एमाव ब्र दे सानजोंनो लागायनोसै एमाव ब्र दे नोंनि एसे हिस्ट'रि खोन्थादोब्रा एमाव ब्र बोरै मा होनो हिनजावखौ नोंनिया बाजैया नायना लाबोनाय ना गोसोथोनानै लाबोनाय एसे काहिनि खोन्थादो दे एमाव ब्र नोंनो लगाओ एमाव ब्र लगाओ मेक्सेला अन थैंक यू सो मच लगाओ अच्छा है ओए अच्छा है अभी 10 PM नाइट है बोले अच्छा अभी 10 PM ना अच्छा हम लोग का तो अभी मतलब मॉर्निंग 7:30 हो गया AM मॉर्निंग 7:30 AM हो गया इंडिया में थोय बाहाय ना इलम बर थोड़ा एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए आप लोग की कमेंट बहुत जरूरी है अनिफ्राय आं ब्रेकफास्ट बानायगासिनो अनामिका बाजे ओके मेक्सेल ओके आपका स्लीप कैसा था मेरा स्लीप तो कैसा होगा सिंगल लाइफ अच्छा चला गया सिंगल लाइफ मा बानायदों आगै दादा मा बानायदों जाग्राखौ मा बानायदों जाग्राखौ ओके हाँ तो रहेंगे माँ बने आप खाम मैं जाती हूँ आज हाँ सुबह मतलब मेरा अभी आज काम नहीं है रोटी सब्जी सिंगल लाइफ अच्छा है कंसा अच्छा नहीं रे सिंगल लाइफ ना बड़ा है मतलब अच्छा नहीं है पूरा खराब है दे दानी दिनाव माइनाव हिन्जाव लायो नामा ओमफ्राय मानो नों आंखौ लाबावनांगौ बाहाय मसाज लाबावनांदों नामा डेन्जार माथो नों एमाव ब्र बेनिफ्राय संसारा माने हेल' ओइ मा एसे दावरावब्रा बेनिफ्राय सुबु सिस्टारनि ओमफ्राय दे बानाय जा दे खिदों पानी पेराव में सुबह का फैबाय आं बिदाखौ एदावना होदो दे औ बाजै होनदों नों मा जाखो सनजिदों खिन्थाना नों मा जाखो आं जेबो जायाखै दैल' लोंदों चल' बे खुङियाव मनाखौ फिसा लायो दाख्लैबो दाख्लैबो बे खस्थ' मोनदों आङो साबि गालां दै साबि गालां सिखाफोर मोनोबा आदि नांजालायबाय आंहा एवरीवन बेनिफ्राय जोंना मा आंखो
दे अनामिकाखौ लानो सानबायदोंमोन आं खिन्थाना जारला जाबायना अनामिकाया फिसा गोनांबाबो लायोनो लाजायो अनामिकाखौ लाना हो नोंलाय मा बानायदों अनामिका बाजिनो अनामिकायाबो रुटि बानायदोंनो ओमफ्राय आंबो रुटि बानायदों काबलि बुटि गुदुंनि बानायदों आं दाना अके ओमफ्राय आपकी आवाज क्यूट है क्यूट आ रही है भैया ओके मेरा आवाज़ क्यूट आ रहा है ना अच्छा थैंक यू सो मच मतलब मेरा आवाज़ क्यूट होने से भी एक भी लड़की मेरे से नहीं होता है रे क्या करेगा बेनिफ्राय जोंना मेक्सेला ऑन थैंक यू सो मच दं आरोना शुभ दीदी क्या होगा सिंगल लाइफ शुभ दीदी आप लोग का इधर अमेरिका में कुछ मतलब बेरोजगार के लिए कुछ जॉब शॉप है तो बोलो जाएगा अमेरिका में ही जाएगा ओमफ्राय आप शुभ दीदी आप नेपाल में कब आएगा बेनिफ्राय आंना गल गल मेक्स अनामिका माबा एमा अन थेंक यू सो माच आंना गल गलसो जागासिनो मबाइला अके बेनिफ्राय बिबारा मादों गुड मर्निं आदा लाइक डान बाय अके दे बिबारि दे बे दा थां बिबारि होनबाबो थाङो मेक्सेल ऑन थैंक यू सो मच शुभ दीदी आप कितना बजे में सोएगा अनामिका ऑन थैंक यू सो मच गुड मर्निं आगै बिबार नामदों जोबनायसो माया गेब्लेजोबनायसोनो हाब आंना गेब्लेयाखैब्ला फाग्ला गेब्लेयाखै ओमफ्राय अनामिका ऑन शुभनि हार्ट दिया है थैंक यू सो मच मर्निं आबो बाय नामदों शुभ सिस्टर शुभ दीदी मतलब आप ना आपका मतलब फेस देखना था रे मुझे आपका फेस एलबी लेके आओ फेस एलबी मतलब फेस दिखाओ नहीं तो बहुत अच्छा लगता है मुझे शुभ दीदी आपका आवाज़ भी बहुत अच्छा आवाज़ आता है आप भी नाइस सुपर क्यूट आवाज़ है आपका भी बेनिफ्राय एमाव अन दे आगै नामदों ओमफ्राय एमाव अन अनामिका अन थेंक यू सो माच अन थानायनि थाखाय गोसो मोजां नाङा आंहा आब' दिनै बायदाना दिनै गोसो मोजां नाङाखै आरोना दा बेलेगनि एलबियाव नुबाथाय नोङो थिगसे जावगोन आं र' बिबार दायो गोसो मोजां नाङाखै नालाय दाहाय र' बेलेगनि एलबियाव नुबाथाय थिगसे जावगोन आंथ' दिनै खामानि गैखाया नालाय आं दिनै बयनिबो एलबियाव गिदिंगोन आरोना खामानि गैया नालाय बयनिबो एलबि गिदिंगोन ओइहाय 15 लाख दानदेनि के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय ऑल फ्रेंड गुड मर्निं नामदों आरोना अके अविनाश ब्र भिडिअ नायना होदोब्रा अननानै प्लिज ओमफ्राय जोंना मेक्सेला अन थैंक यू सो मच नायथिंबाय थागोन आं बिबार दिनै आंनि मेगना बिबारनि नोजोराव थासिगोन बिबारनि नोजोराव आंनि मेगना दिनै ओमफ्राय नेट प्रब्लेम नोंना नै बे दैमायाव नेट प्रब्लेम जायो आंना ओमफ्राय दङ अन मेक्सेल थेंक इउ नायबाय था नों आदा जेरावबो नुवा आंखौ दाना अके बिबार नायबायानो थागोन आं दिनै एकदमबारे मेगनखौ गोरा एसे मेगन आं दिना होबाथाय फानलु सेफ्लेना लागोन आं दिनै मेगनखौ गोरा खालामनांगोन ना माइ मेबा दंना गैया मना लाखालायदों खामानि दंनो बिनो आदा खामानि दंनो बिनो आदायाना माबा मा बुंगोन खामानियानो जाबाय संसार ब्र खामानि दंमोन माने बिल्डिं बानायनांगौ आरोना बिल्डिंमोन आरोना दिनैनि खामानिया बिल्डिंमोन ओमफ्राय
गाबोननिफ्रायसो माने जासिगोन अपेनिं खालामोन आरो ना गाबोननिफ्राय खुन्था गायगोन बिल्डिंनि आरो ना ओंखायनो दिनै गैला आरो ना जायासै केन्सेल जाबाय दिनै ओमफ्राय ओमफ्राय आंबो खामानि मावदों बिबार आगैनांदों बिबारा गलाब बिबारा गलाब बिबार दुनु कलिजा थेंक इउ स' माच दुनु कलिजा आं लिरगासिनो दंलै कमेन्ट हराखै आदा खोनासंबाय थादों नोंसोर रायज्लायनायखौ होनदों अके संसार थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना अबिनाशआ मा होनदों नों बिबार मानो बारो बारि सिखिरिखौ होनना आदसा होनना संसारा ओं ब्र' मा होनना बुंगोन ओमफ्राय मा अनामिकाथ' आंनाव फैथारला नांदों ओमफ्राय दिनै फैनो हागौमोनथ' आदा होनदों ब्र' आङो माजों थांनो जादोंलै गारिफोर थाबा बाइकफोर थाबा मोजांलै बासफोरजों बायोलां बहुद जेने थाङो आं बासफोरजों ओमफ्राय ट्रेनजोंबो थांनो हायोमोन एबारियाव ट्रेनजोंबो थांनो हायोमोन ओमफ्राय दायो ट्रेनाबो आरो पानि रिसिभबा ओमफ्राय बेनिफ्राय मा गायना होदोंलाय ओमफ्राय अके जागोन आदा नायबाय थानानो अके अन दं दे कमेन्ट लिरनो सोलाबाखै अके मेक्सेल अके ओमफ्राय अनामिकाथ' आंखौ होननानै रायलायबाय ओमफ्राय नों फैलाय आंनाय आगै दिनैनो आरोना ओइ माबा अबिनाश फैनांगौनो मेखानाव दिनै ओमफ्राय फंबायनि बाइकखौ लाबो आदा अनजितनिखौ बाइक दं खोमा आरोना माबा अनजितना बाइकआ गैला दंमोन पालसार दंमोन आरोना 220 फानबायो बाइकखौ फाननानै ओमफ्राय दा बाइकखौ फाननानै मानसिया दायो बाइक फानबाय आरोना फरायनायबो गारबाय गैला बिए कमप्लिटबो खालामासै बे थांनो बेनिफ्राय गैला अनजितनाबो ओमफ्राय अनजितना लोगोफोरजोंसो बेरायो बियो अबेबा थांबा लोगोजोंसो लांहैयो ओमफ्राय माबासो गुलु नामाब्रा सन्जितआलाय मा बा गैयै होनदा ओइ नै साइकेल सालायदों मैगं खानो मेक्सेलन थेंक इउ आं थांगौ र' फिना बुंदों ओमफ्राय आदा अनामिका सरि दे आं रावनियावबो एलबिआव थाङा दिनै अके जेबो नङा दे जेबो नङा बिबार जेबो नङा आं डाइलगसो होदोंलै बिबार ओमफ्राय अन होनदों आरोना संसारा अके ओमफ्राय आं गोसोखांखादोंमोन अबिनाश होनदों आरोना अबिनाश नोंखौ गोसोखांखादोंमोननो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर दङ बेरायनो र' नों आंखौ गोसोखाङा माथो होनना बुंदों बाय आब' अनामिका दादा सन्जित बाय बिबार अके ओमफ्राय आंनाव दसेबाबो फै बिबार आगै होनना बुंदों ओमफ्राय होनबा सोरबा सिख्ला खिनायखौसो नुखुमादों नों सन्जित नांबाय ओमफ्राय मा होनना बुंगोन सानदों सन्जित
मैगं बारियाव दाना होद बिदि नङा जेबो बिदि नङा ओमफ्राय नाइपि लाइकल' होनो फैबाय जाबाय दे अके 16 लाइक दान थेंक इउ स' माच 16 लाइक होनायनि थाखाय जोंना एबि मस्ट वेलकाम गुड मर्निं सनजित लाइक दान बाय बा मन्दिरा बायल' दे जागोन दे थेंक इउ स' माच मन्दिरा ओमफ्राय लै ब्रेकफास्ट जानो आं अके अबिनास अके ओमफ्राय एभ्रिवान गाइस सोरबा फ्रि दङब्ला कमेन्ट खालाम दे बिजि दंबाथ' जेबो नंला अन दंबा फ्रि खालामनाय जाबाय फ्रि दंबा कमेन्ट खालामनाय जाबाय निहाय बेनिफ्राय मा बुंदों मन्दिरा रागा जाबाय आरोना ओमफ्राय अबिनास नों आंखौ थांबाबो रायो नालाय दाला मोखां बुङो नालाय आं लाजियोना फाग्ला होनना बुंदों माथो दाखालै नाखुमानानै होसो जादों होनलाय सनजित नों सनजित थाङा हाब नायखुमाना होसोआखैलै दरजासो हैदोंमोन आङो माबा एमाव ब्र' लोंसोरनायमोन ना मानसिया दरजा हैदोंमोन आरोना आङो बे दरजा हैनायावनो होसोहरजादों आरोना ओमफ्राय बहा खारगासिनो मन्दिरा सबाय बिमा खानो फैदों आङो ओइ सोर माबा मालिकफोरा फैदों माथो ने मालिकआ ने ओइलाब्रा बिनोब्रा गारिया इलाय माबा खोथिया फोनायदोंब्रा ओमफ्राय अबेयो अबे माइदि खादों मा साइकेल थायाब्रा हाइ फाइ एक्सेलेन्ट कमेन्ट माथो गय लांनो होनना गयखौनो लाङासै माथो आं माबासो खावनो थांमारदों नामा नों होनबा ब्र' एकदमबारे कारेक्ट नोंनियावलाय एकदम जि स्केलाव रोजाबो बे स्केलावनो कारेक्ट टब्ला बुनो रोंलै नोङो बिलाइया मानो लांथाव जादोंलै एम्फौ जानाय नोमादों इनि औवाखौ सोरबा लांबाय नै नायफैलाय नोङो नै लांबायो सोरबा बन सिनो साइकेलाव खानानै लांखानांगोन र' इनियाव दङ इयाव दङथ' आरो नैलाय नै सिनायो मानसिफोरा खावोलै सिखाव गोजा नैलाय सबाय बिमाया गोलाव दंमोनलै दिनैनो लास्ट आरोना इनिफ्राय ओंखारनाय नंला सबाय बिमाया एसे खम ओंखारसिगोन रानदोंलै सबाय बिमाया बिरादनो सोर थांदों खिन्थाना सिस्टार एन्ड मी ओमफ्राय सुस्थिया मा होनदों आं साहा लोंनो दे अके मनिना सोरनिबा सबाय बिमाया न'नि गोलाव सबाय बिमा फारसे आगदा आखाइजों सबाय बिमा आगसि आखाइजों मबाइल अबे दोननो दोनसै नामा हाग्रायाव दोनबाय माथो जानो थाइबाय नामानो थाइदोंमोन ना थाइनायालाय सारनानै थाथोंसै नांला
नोंबो मावजि सिखावसोमोन मोननाय नोंबो मावजि गोसोम सिखावसो मोनानि दाना बुरजा गायथारदों नामाब्रा बारा नायसलसो आदा आं जि बेस्थ'लै लिरनाया अके लिरबाय था माखौबा नों सादु जादों बायलै सोरबा न' जानो आंथालै लोगोफोर न' जानो आंथा नै इदि गोलाव गोलाव मोननांगौ आरो ना अनन थेंक इउ सो माच हा नै बेखिनिना हायस्रायदो आरो ना खाबानो ओंखारोलै सबाय बिमाफोरा नंगौ सनजितखौ नों बुंदों दाना सनजितखौ नों बुंदों दाना नंगौ बेफोरलाय खाना मानो बेफोरो हासिंसो साराय आंखौ मन्थ्रसो मारना गालांगोन माखौ लोमजानाया अनन थेंक इउ सो माच अनद्रायनोसैलै बेनो दा मोनजागोन 12थायाव हाग्रायाव माने बुस्थुआ मानलालाबायना दंलै नै फात्ता मोना दङलै हाग्रा सिङाव दं अन थेंक इउ अन थेंक इउ नै हाग्रायाव गोलाव दंबावलाथायसै नै मडेलानो एसे बेलेग आं ग्रिन मडेल ना चाइना मडेल नोलै बे सबाय बिमाया मिथिबायना जेरावबो नागिरना मोनाखै आरो ना बे माबाखौ बेगरखौ मोनसेल' दखानाव मोनो माबायदि चाइना मडेल खाथ्रा जादों माथो नै मडेला बिं मडेलनिलै सबाय बिमाया जोंना बिं मडेल गरम जाथारबाय जोंना होद एमा बर' बोरै जाखो बोरै जाखो कमेन्ट
फराय सनजित फाग्लानो ओद कमेन्टआ एसे बोरैबाखौनो फरायाखै आङो बारानो गैया बार गैयालै गरम आं बोरै आखाइसिम दोनहैनांगौ नों दोनहैनो हमथानानै दोनथां इदि गोलैबाय नै ओमफ्राय एमाव अन आगै एमावा मा बुंदों फराय कमेन्ट फरायनो हायालां कमेन्टखौ नायखाबाय आङो नायखाबाय कमेन्टखौ नायखाबाय आं हायाव थायलाबायदों माथो बेरले थायदों माथो नै साला गाव हाबा नामदारना दानालाय जों नामदारां नै हाग्रा ओरै बोर लाबोनो मेरला सबाय मानि दुलुर बोर लानांगौनि हाग्रायाव सौलाय नामा सौलायनो नै इया बिराद बरिया जादोंलै ने माबाया आरोना मा होनना बुंगोन मानलानाय मडेल लावथि थुना होनाय बरिया जादों इना लांफैल' बुङोब्रा नोङो माबा फरायबाय थानायखाय लांफैदों मना लाखानांगौलै लिभार मिथिबायना हाबखोना माखो मना लाखानांगौ एमाव आगै हरबाव दे नायगोन फरायोना फराया होनना बुंदों ना जांलाब जुंलाब लंपेन्ट गानोबालाय आरो अर जाखागोन दा लेवार फराया सनजित मेख्ला सुवाल ना मा होनदों ओइद फाग्ला बारना जोगोन आं नोंसोरखौ सानैखौबो र' खा दुलि खा मेक्सेल जामिनि बेरना सालिग्राम गेम हेल' लाइक डन थेंक इउ स' माच सालिग्राम मस्ट वेलकाम लांफैग्रा जानो जोंना मेक्सेल जा मिनिबायलै माला करायनांगौ बिदिबालाय आंखौ मा बिराद रायो बेनार आंखौ नों माला रायखो आंलाय माला रायखो सानसेनो डान्स मारिलाबायबाय नाब्रा बे अननानै सानसेनो डान्स मारिबाय रायलाबाय मलाय अनामिकाजों एम्बौजोंसो गुलु गुलु सनजित साला दालाय दंफांनो फैबाय जों सनजित फंबाय बबेयाव अरजाखो हामगौ दाना आथिङावलै आथिङाव बासटाबदों माने
एभ्रिवान गाइस कमेन्ट ओमफ्राय आं थांलानो गिबाय उदालगुरियाव आयु लिवाट गोनां जायगा नामदारां देन्जार ओइ चिराङाव दैजिं फेस्टिभेल गैया गैयाब्रा दैजिं मेला गैया गैया चिराङावलाय आखाइ नोंसोरथ' आखाइ थाइसेजों सबायबिमा खानो रोङा खोमालै ने आं नै आखाइ थाइसेजों मायदि सबायबिमा खादों आखाइ थाइसेजों सबायबिमा आखाइ थाइसेजों मबाइल आरोना जोयो बाला बे हाग्राया रायलाय कमेडि खालामनो खालामग्रा साला नामदारा दे हेमाव लागाव उदालगुरि फैबा नों लांफैनोनो बावमारगोन थांफिननोनो बावगोन ओं हाब उदालगुरियाव जानो बे थांफिननो बायोथ' बिराद समायना उदालगुरिया बोरैथाय आसुरित मोनो आङो मिथिगौना बाक्सा चिरां क'क्राझारनि मानसिफोरा खथ्थ' उदालगुरियाव ज्राव ज्राव हाबफै जाफैदों ओमफ्राय आयु आलासि जानो फैनानै थालांखायो खोला दाख्लैबो सासे थालांबाय जों गामियाव आलासि जानो फैनानै माबानिमोन चिरांनिमोन ओमफ्राय आयु मा जायगा दाबो लेवार थालाय हाग्रा बारियावलाय लेवार थायाबालाय ओमफ्राय दादा दाब्रा दे जोंना संसार ब्र लागायना होदो कमेन्टआ एसे नों खाना मानो गोलावथारमोन दिनै फिसाथार ओमफ्राय आदसा आदसा जागौमोन इयो ए नै सबायबिमाया गाजालाबायबाय माथो आंजोंलाय हायाव हाब मानि नंगौला सबायबिमाया नायलाय हाब मानि मानला दङ एकदमबारे बेराय सिख्लाफोर लोगो हमो ओमफ्राय बैसांनो बानायनो सोलाबासैलै आङो लोगोफोर ओमफ्राय जोंना माबा वाक्स वाइ जेद एसे बुरजा खाखो आङो ओमफ्राय मुर्ख गावसो खायाखै दाबो रायजाबायलां नै कमेन्ट फरायबाय थानायनि आइ थाबखायनि अनामिका उदालगुरिनि सेंग्राफ्रा बिखायाव दारि गोनां हिन्जाव दं गोनां ज' बारा ना मागो आं थांगोन र' सानसे सनजित मोनानाव मोजां मोनोबा थाबोखागोन आं सनाफोर फै जोंनि उदालगुरियाव फै मिथिबायना नै दाख्लै गोरलै नुनाया जा थाइदोंबाला बे हाग्रायाव बिराद माबा दं आरोना ओमफ्राय दंफां गस्लायाव सिथाबजोबो बे बुस्थुआ कमेन्ट अनामिका आदा जाया मैगंफोराव आं कमेन्ट फरायथ'ला दे नोंसोर एसे लागायला होलाय एसे थाब मैगं खानो आङो रायजाबायना आं मैगं खानायनि माबानायनि थाबखायनि मिसिं जानांगोन होनदा मिसिं सनजित ब्र आं खामानियाव अके गेवसन ब्र अके गाज्रि दामोन दै कमेन्टखौ नायनाय जासै एमावआ जा मिनिबाय आरोना बे दंफाङा फालतुलै हाग्राया
हरनायावबा खिन्थु सनजित नोंसो साखि थागोन दाना हरनायावबा मा हरनायाव साखि थानोब्रा बुजायासै आं आदै ओमफ्राय मा नामखो बियो लगाया अरबाथ' होनबा आंबो कमेन्ट लिरनो होनल' जोबसै बिदि नङा कमेन्ट सनजित उरला अके जोंना नै गामियारि फैदों लाइक दान थेंक इउ स' माच नैलाय गामियाव सबाय माखादों आङो गामियाव सबाय माखादों आं गियोहाय अके बेलेग टपिक गैला नामा बेलेग टपिक गैला गामियारि मा गाबलाबायखोब्रा गामियारि ओइ लाइनजों हाबबो नोङो दालिजों हाबला आङो आं थांबाय होनबायजों ना अबे कमेन्ट गामियारि आंनि भिडिअखौ नायना हो गामियारि नोंनि बेयाव थाङो आङो गामियारि फैनाय लोगो लोगो गासिबो साइलेन्ट जाजोब्बाय माथो माखौबा गाफायबाय आं नोंना जाद्रायथारा फन रायलाय फन रायलायनो मा फनलै दारू पी के मेरा बाप भी चला गया मेरा माँ भी चला गया होनाखै नोङो दावाय रे बाबा दावाय थाङा थाइ गुरिया मा जाखोनो थेवबो सनजितखौ आं मोजां मोनो थाइगिरगुरिनि बाजैनि बिनानावा आं बारा एसे मोजां लुखायोब्रा जालांलाखायो आंखौ लेवारजों बे अनामिक बे गामियारिखौ गियो माथो आं दाना गामियारि गिया माथो ना मा आंखो लांनांसिगोनसो होनदों दाखालै लोगो हमना अनामिकाया सनजितनि लेवारखौ मोजां मोनबाय ओंखायनो अनामिकाया होनदोंना होद मेक्सेल ब्र बिदि नङाब्रा जाबायलै गैला जोब्बाय थादोंसो इयो बेलेगफोराबो ओंख्रि गैयाबो खावना जाफैनांगोन आदा दिनै बाजार दंमोन माथो उदालगुरि स्टेसन सेराव आं थांदोंमोन दाखालैयाव अके मोनदोंहाय ओमफ्राय अनामिकाया ओमफ्राय बाजैया मेक्सेला बाजै नामदों गामियारिया हरानो गियो आं ओंखायनो गिया आं बेखौ नाम मोनबाय नै
बिखिलाय नोंसो हाबनो गोनांमोन बे लाइनथिं हाबो नों दा थानायथिं ओइनि मोनसे ओमफ्राय मारुबाय मोनसे ए फिसा खाबा जाबाय अबे जरा अबे हाबो ओरै लाइन लाइन एमाव बर'आलाय दिनै दखान गैया नामाब्रा एमाव बर' बे लाइनखौनो दङ गैयालै बुरबक दा होनबा आं थाखायगोन बन नुदों इलाय मेगनफोरालाय गैला होनखाबाय मोनसे मोननैया थालांखायो दा नोंनि नागिरनायखौ आं नागिरना दा देखायबा नैलाय बिलाइ मायो मा नै आंसो खायाखैना नोंसो खाबाय थादों दे मनायाव सोनाङो इनिया मेरला दं कमेन्ट खालामना हो र' एकदम गिख'लै मनासे ग्रोब गैलाय खारनोसै माबा खालि खाफैनांगौ सानबानि उनाव एबार कमेन्टखौ लागायसिगोन आङो नै साइकेल सालायसिगोन ना साइकेल सालायबाथाय कमेन्ट लागाय बार स्रो स्रो बारनायजों नों थिखांबा नों ला आं थिखाङा हले नोङो माबा लाबोदों खाथुमग्रा बुस्थु लाबोदों लाबो आरो गैयालै ओमफ्राय गामियारि गाबबाय उरला गाबना थान्दा थान्दा कुल कुल अके प्रानजितआ सन्जितनानो अके एबार कमेन्ट खालामदो दे सोर दंमोन लागा एबार लागायना होदो एमाव गामियारि माबा मा नामलाय मेक्सेल अबाव खारखो जाबायलै नोंखौ सोर लाना फैदों होनबालाय प्रानजित गाबना अनामिका होनो अबे बुं सोर दङ लागाव कमेन्टफोरा गरमथारलै सेस गरम मोनजोब्बाय मा होनदोंमोन दहायो बोरै मोना अनामिका सन्जितनिखौ नांदों आरोना रायजोफोर आं दिनै हिन्दी इंलिस एख' बुंथ'ला दिनै आं बर'निसो बुंसै प्रमेता स्वर्गियारि बुङा नोंलै आं दिनै जेबो बुंला लोगोफोर आं दिनै हिन्दी इंलिस एख' बुंला बर'निसो बुंसै होननाया बेनिफ्राय जोंना कमेन्ट बारबाय आदा कमेन्ट बारखाबाय आङो माबा सोरां संसारफ्राव कमेन्ट बारबोखाबाय माने एबारबायसो कमेन्टखौ मोजां नायफिनलांसै आङो ओमफ्राय बेखायनोथ' मेक्सेल नांबाय नै बे मेक्सेलनो ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा नों ओंखाम जायाखैलै दैल'सो मोनलोंदों आङो ओंखाम गैयालै दिनै सङाखै
ओमफ्राय जोंना संसारा नै मिनिहरबाय आरो ना मबाइल सबाइल गोलोमदै हुगारग्रोलां खादो बे आखाइ सुजोबनो हाया ओमफ्राय नोंनो खाना नखानो Gimana baru enggak itu zona berapa tuh kasih aja dong bawa kunci lang bawa saya haba menyu moनसे आरो इजों जों इयाव जागोन आरो जाबाय जुदो मालाबो नै ससेया बोरै जे दुखु खोथा फोथारबायलै फैसालानो नै स्राव थांनांगौ नै बुस्थु नै बेखौ ओरै खालामनो आरोना एसे बुंबावनांगौ नोंखौ जाबायथ' लासै सोलायलांबानो गवा ओमफ्राय जोंना मा ओंखाम जाबाय नङा नेट पेक सोना हर सनजिनो हा थ' बेखौ मारै लांफाय मारदो र' दे आंना दोनजाला माने आंना गिट खाना दोनजालाय नेट पेक आंनानो गैला ट्रानजिट ओमफ्राय मबाइला दुंखावलाजोब्बाय माथो बेनिफ्राय जोंना मा बुंखो हाय होनदों जोंहा इसमिता हेल' हेल' ओमफ्राय एस दिया नों गुलु गुलु होनना दाना बेखायनोथ' सनजितआ बुरिबाबो मेक्सेल नांदों आरो ना थान्दासो होनबा अनामिका सनजितआ गरम जाथारा ना मा अनामिका नांदों आरो ना मेक्सेल ब्र अनामिकाया माबासो मैसोसो बेनिफ्राय मैसो अनामिका मैसो एभ्रि वान एमाव बोरै जाखो सिरि जाबाय कब्रा एभ्रि वान ओमफ्राय जोंना संसार ब्र मा खालामदों संसार ब्र बुधबार बाजाराव फैनोबा बुधबार बाजाराव फै दिनै आं बेरायहैगोन गरम मोनखावजोब्बायलै लुस्रुहैनांसिगोन थान्दानो जानाय नंला नङाबा नै ओमफ्राय माथो गैला कमेन्टआनो माथो दद्र'जोब्बाय मानसिफोरालाय सन्थरजोब्बाय आंगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संनानै 10टानिफ्राय अके दे जोंना संसार दे आं एसे बिजि जाबाय ब्र गाज्रि दामोन अके बिजि जाबायना अके गाज्रि मोना नै सबाय बिमा खाफैदोंमोन फानालै मोजाङानो थोआ एसेल'सो
आं बिदि बाराव फैदो सनजित बा बेरायफैदों होनना आं बुधबार बाजाराव बेरायो सनजित बा फैदो अके मेक्सेल दाबो बुधबार बाजाराव बेरायनो लिंहर फैसा एसे गैयालै थांनो हाया आधा क्लासबो दं अके ओमफ्राय एनाउन्स लाइक दान आगेन थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम एनाउन्स आब' बेनिफ्राय वेलकाम खालामनाय जाबाय आरोना मा लाखो ओमफ्राय बिजि जाबाय आं दाना अके एमाव बिजि जाबाय आरोना अके एमाव नों नामखौ सोलायदो नामाथ' थिगानो एमाव ना कब्रा लादोलै कब्रा ओमफ्राय जोंना अनामिकाया मा जाखो दासो सफैदों स्कुलाव दोनैना दादा अके स्कुलाव दोनना दासो सफैदों आरोना मोजां एनाउन्स बाथ' आंखौ लांगोन ना लांलालै बिजामादै गनायला ओमफ्राय फैदो दाउला कारेन्टआव सनजिना कारेन्ट मा कावरेनब्रा बुजासै आङो कावरेन ना माखो कावरिट ना टाउन नामा काउन्ट ओमफ्राय अखाफोर सना नामा प्रानजित माब्रै थाथ'ब्रा थब्रा ओं ब्लेक कब्रा ब्लेकखौ बुंलायला वाइट कब्रा आरोना ओमफ्राय एनाउन्सआव होनदों माथो दंखायो नो आरोना सोर दङ गैला ओमफ्राय लाया माथो लाङा थाथ' दे रनाना अके लाया माथो लाङा थाथ' दे नों अनामिकाया मा होनदों दे हाय ओंथि आं अन दं दाना अके जोंना संसारा माबाखो पारनजितआ सनजित नेटपेकलै नेटपेक गैयालै संसारा होनदों बाय दै आंनि फेभरेट आदा सना अके थेंक इउ स' माच संसार थेंक इउ रोजा साबायखर आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दुलुर सना होनना बुंदों जोंना प्रानजितआ ओमफ्राय बिन्दिया गुड मर्निं बिन्दिया मोस्ट वेलकम बिन्दिया आपको मेरा संजीत गौरी लाइव स्ट्रीम में आपको वेलकम करता हूँ मैं स्वागत करता हूँ इसकी बात कोड ना कोड बावदोंलै आंना मिस्टेक जादों फरायनाया कोडआ अके कोडआव आरोना मेक्सेल ब्र ओमफ्राय कोडआव सोयो होनबा नों मेक्सेल ओमफ्राय बिन्दिया मा होनखो सनजित लाइक दान थेंक इउ स' माच बिन्दिया लाइक दिनैखले अनामिका आगैया खिन्थादों गार्लफ्रेन्ड दंखायोनो नोंना सनजितना ओइ गार्लफ्रेन्ड गैया एकदम सिंगेल आरोना चाका सिंगेल आं मिथिबायना चाका आरोना पियर सिंगेल आरोना आङो बेनिफ्राय 21 लाइक दान थेंक यू सो मच बिंदिया ऑन कैसे हो बिंदिया मैं ठीक हूँ अभी ठीक हूँ और आप बताओ बिंदिया आप कैसे है कोडाव नारना मेक्सेल ब्र उदालगुरि कोडाव नामा बेनिफ्राय संसारा मानखो आदा आब' अनामिका बाय दे होनदों आब' अनामिका बाय दे होनदों माबाया जोंना संसारा माथो होबाबो होआ माथो आंखौ नारना माथो होबाबो होआ आंखौ हाब प्रानजित नोङो माथो होगासिनो दं माथो ओमफ्राय आंलाय आंनि नङा रावखौबो फैहोआ आं दाना आंलाय आंनि नङा रावखौबो फैहोआ आं नामदारा मा कन्डिसनाव आंखौ बुजायसै आं बे अनामिकाया मा स्टाइलाव आंखोथाय मा आंनि रावखौबो नङा ओमफ्राय प्रानजित मानो गाबखो होनदों प्रानजित मानो गाबखो आं रायज्लायगासिनो माथो प्रानजित ब्र ब्र भगबान बेवहायसो फैदों नामदारना बेनिफ्राय बाय ओंथि होनना बुंदों दे बाय ओइ अनामिकाया माबा मोनसे खोथा रागा जाखोब्रा खिब्रमायालाय बेनिफ्राय अखाफोर खोबो दुलुर
खोबो माथो होआ आं दारना लै होआ कब्राया कब्रा माला अनामिकाना बांगाल सेंग्रासो गोसथोयोनोलै अनामिकाया बांगाल सेंग्रा बिजनिनि बांगाल सेंग्रासो गोसथोयोनो ओमफ्राय एभ्रिवान गाइस आव आव सना प्रान्जित होनना बुंबायलै नै जोंना आव आवसो होनना बुंबाय सनजिब आव आवनो आव आव बिसोरना प्रान्जित मा बुंनोब्रा जाखायो जों गैयिफोरासो गैयो आरोना जों गैया ग्रह गाज्रि दिमालै नेट थाया बेनिफ्राय गुड मर्निं आफा होनना बुंदों गुड मर्निं एवरीवन जोंना आर डी थैंक यू सो मच आर डी मोस्ट वेलकम लाइक डन कर दो आर डी बेनिफ्राय जोंना मा होनोखो दुलुर माथो होबाबो होआ बुंखायो बिदि गाबख्रा होबाय थानाङा गाबोबाय थानानै गाबख्राबाय थानांदों बर' एस मस्ट वेलकाम बर' एस मा बुंखो आंनिखौबो बोनायथुहोनासै एसे आं बिटुगो न' लोगो जादो सोरजों सारमोन एसे नारा एभ्रिवान गाइस नै जोंना बड' एस फैदों आरोना बड' एसजोंबो लोगो जाना होदो एसे सापर्ट खालामना होदो बड' एसखौबो ओमफ्राय लोगो जालायलायना हो लागावना हो लोगोफोर लागाव नै माथो आइ बिखुनजो दंफैयो आरोना आरदि ब्र मस्ट वेलकाम आरदि ब्र ओमफ्राय बड' एस मस्ट वेलकाम अखाफोर होआबा होआ बुंलाखा जेबो नङा आं दामदारना जोंना एनाउन्स एबा प्रान्जित जा मिनिबायलै प्रान्जित होनबाय ओमफ्राय मेक्सेला अन एनाउन्सआ मा होनो दं आर डि आफा होनना बुंदों प्रान्जितआ बुंदों मिनिनाङा लै बाल नांदों आरोना आर डिआ ए नांदों आरोना ओमफ्राय सोर सोर दङ दे लागायस्रो हो आरोना लागायस्रो होना हो ओमफ्राय ओंखि सना लोंदो होनना बुंदों ओंखि सना लोंदो होनना बुंदों नै लोंनायनि माबा सौबाय प्रान्जित गाइखेर लोंनो मानो अनामिकानि गाइखेर अनामिकानि दुधु जानो मानो प्रान्जितनि नै फुङाबो समायना दारु प्याकिनि प्या बिन्दिया कुछ तो बोलो बेनिफ्राय आंखौ नुब्लासो र' नोंसोर बाय प्रान्जित र'ब्रा प्रान्जित दसे थोरज' प्रान्जित नोंनो दुदु जासिलायबाय जोंना नेवना दुदु जानो बानानै ओमफ्राय मा होनना बुंखो आइ बिखुनजो आं साख्रि मोनबा फिसाजोखौ आंनो हरगोन ना हरा होनना सोंदों ओमफ्राय ओइ जाखोन्दा गाइखेरखौ जायानोलै आजिखालि जाखोन्दा जाजोब्बायलै प्रान्जित मा जाखो होनना बुंनानै होनदों माबाया आर डि बसुमतारिया गांजेमा आगै सना ओंखि माइनावनोलै नै ओमफ्राय प्रान्जित र' थांनाङा आंनो थांनोसै होनना बुंदों ओइ थाङा र' ओमफ्राय आर डिआ ए नामदों आरोना प्रान्जित अनामिकानि दुदुखौ जामारा होमबा नोङो प्रान्जित र' आइ दाना र'लै र' थैज' आइमोन आफामोन आगैमोन आबौमोन आदैमोन आबौमोन आनैमोन आमाइसोमोन र' थैज' र' आर डि आफा होनना बुंदों आरोना नै ओमफ्राय जोंना एनाउन्स एबा मिनिबाय आरोना ओइ फाग्ला
सन्जित नामदारना ओमफ्राय अखाफोर आं सानसेनि थाखाय नोंनो नङा अरायनि थाखायसो गुड बाय ना होनबायलै नै गुड बायनो अरायनि थाखाय होनबा बिखुनजो लिंबाय थानोसै आं नामदारना सुमिनि आरोना फाग्ला बिदिजों जायो नांबाय नांसोबा प्रान्जित जायालै बिदि फाग्ला बिदि नङा कन्ट्रल प्रान्जित इसानि ना अखाफोर सनानो नांबायलै गरम ओमफ्राय आरडि अन दुलुर सना नांदों ओमफ्राय एभ्रिवान सन्जित मैथा नांदारा होद मेक्सेल आं माबा प्रान्जित आं मैथा नङा ओमफ्राय गांजेमा हामा सना बिदि बुंनो हामा गेदेरफोरनि खोथाखौ लानांगौ हामा हामा नों हाथरखि जोंबाय था आंनि खाथियाव नांदों नै हाथरखि जोंबाय थानांगौनो एन हाउस साहेबाबो बिराद गोरों जाबायलै दाना ओमफ्राय सोरखौ अखाफोर होनखो प्रान्जितनो आरदिया सोंदो माबाया आरदिया सोंबाय सोरखौ अखाफोर बुंखोनो प्रान्जित अननदारना नोंसा बिखुनजोखौ आरदिनो नोंसा बिखुनजोखौनो आरदि नोंसा बिखुनजोखौ ओमफ्राय हाउस वाइफआ जा मिनिबाय आरोना ओमफ्राय आरदिया नांबाय आरोना बि सि आरदि आगै नों जाम्बाथारना आरदि आगै नों जाम्बाथारबायलै नै माबाया आंना मेखाया बेनिफ्रायथ' दोननो सनजित नामदारा दोना मानो दोननो आंना दोनदो सना जिउ होननानै गोदै मासो दोनगोन आंनाबो दोना आङो बड' एसआ मा होनदों गोदानफोर लोगो जासो सारमोन आरोना नै जोंना बड' एसजों लोगो जा बड' एसजों लोगो जा ओमफ्राय दुलुर ना गाबबाय नै जोंना प्रान्जित गाबना बिखुनजो नुवाखै आरदि खुलुम आगै नामदो आरोना बेनिफ्राय एनाउन्सआव मा होनखो सिख्लाफोरबो लेंहरनो रोङा नामा नोंसोर बिखुनजो बुरिफोरा फैबा सिख्लाफ्रा फैयाब्रा गावस्रा बुरिफोरा गादबजोबथारो सिख्लाफोरा दाना मालाय बोराय उदै गेन्द्रासो नागिरोनो ओमफ्राय नोंस्रा गोरलै उदै फिसा उदै थेफाखौ नागिरो आरोना ओमफ्राय दाबो जागायासैना दाबो जायाखै लै ग्र' जायाखिसै होनना मा बुंनो बड' एस मा बुंबावनो आरोना जोंना मा होनना बुंखो एनाउन्सआ मिनिबाय आरदिया मा होनखो थेंक इउ बाजै सना बिदिसो जानांगौ दा बिखुनजोफोरा नांदो आरोना जाय बिखुनजो पार्टि जाय नाना जै बिखुनजो पार्टि जायना माबाया एन हाउस बार'
आं थांगोन नोंसिनाव एनावसो एकदमबारे जाला माला नङा आरोना बोरमा खासि ओमफ्राय नानि गेजेरावबो ना सिंगि नानि गेजेराव ना सिंगि ओमफ्राय बेदरफोरनि गेजेराव बोरमा खासि अमा थावख्रिसो जाहरनांगोन नोङो एनावसो आंनो र' नङाबाथाय एकदम बखिगोन आं नोंखौ र' थांगासिनो दङ प्रानजितआ अन आरोना आदि ब्र' बोरै खबर सबर आदि ब्र' दखान होनाया बेसेबां लाब जाखो भटआव इलेक्सनाव दखान होनाया बेसेबां लाब जाखो खोन्थाहरदो दे प्रानजित ब्र' माबोरै जाखो दाबायदि अबेनि सैमा गदाय फिसा बे बेखौसो सोङो टमिया बेखौ अनो बेखौसो सोङो ओमफ्राय मानोथाय गावनि खालारखौ अना बे गावनि खालारखौ अनो गोमायखौ मानसिखौसो जाथिना बंस' जाथिना बंस' बेखौ अनो बेखौ थाव रायो गोजाखौ अरमारो नोंनि गुमैया आंखौनो जाहोनो हाया होनारा जाहोनो हायाबा आंलाय मा मिथिगौ आंथ' बिजामादैसो ना ओमफ्राय गैला आं फानि खालामला प्रानजितआ मा जाखो प्रानजित खालामलानो ओमफ्राय दिनैनि बे गोजोन फुंबिलियाव आइ बिखुनजोनि गोदै गारांजों सुजुनाय शायरिआ ओंखारबाय खन्थाइनि देंखोजों नावदोनै प्रानजितआ मानसि फैदों र' सन्जय अके जोंखौ बुरिल' बुंखायो सन्जितआ नावदों एनावसोबा थांबाय आरनानै बायदों अके थेंक इउ स' माच प्रानजित अन दे आइ नामदों आरोना जोंना माबाया आदिया अके अन बिथराय रामसियारि मस्ट वेलकाम बिथराय रामसियारि नुजाफैनो हादों बरायना लाग्रा जाबाय मस्ट वेलकाम बिथराय रामसियारि अनन थेंक इउ स' माच प्रानजित अन प्रानजित ब्र' मा खालामदों कलेज सलेज गैना गैया दिनै प्रानजित ब्र' ओमफ्राय आरडि ब्र' कलेज सलेज गैना गैया खोन्थाहरदो दे सोर दं बिथराय ब्र' मा खालामदों बिथराय ब्र' सोलांबाय बिथराय रामसियारि माबोरै खबर आब' खोन्थाहरदो दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट लाइक होना लाभ बुरायलाबायदो दे एभ्रिवान मा होनदों मा मैगं जाखोनो बड' एस मैगं माने जेबो जायाखै फुङाव जेबो गैया अनलि गिलासि लोंदों ओमफ्राय जेबो गैया क्लास गैया होनो प्रानजितआ अके बेनिफ्राय सेंग्रा सिख्ला कमेन्ट फाटा फाटि दे ओंखि मोनदो दे फाटा फाटि सन्जित नोंनि शायरिया सन्जित आंनि शायरिया जागोन ना जायाखैनो जादों सुपार हिट खारना शायरिया सुपार हिट आरो सुपार हिट माखो गस्ला सोमला सोमलि देरसुना ओमफ्राय बाजै नाम दाना दे आरो खेनसे मोनसे स्राय लागायनांगौलाय शायरिखौ ओइ अनामिकाखौ लानानै प्रानजितआ मा बुंखो सन्जित थाथ'दो दे बेलासियाव फैगोन अके थेंक इउ स' माच प्रानजित थेंक इउ रोजा रोजा साबायखर आरो दे मा होनखो बिखुनजोखौ लाना शायरि लिरनाया माबायदि जादों बाजैनाव दा आंनि थाखायथ' सुपार हिट जादों सुपार हिट आंनि थाखाय सुपार हिट जादों आरोना दा
हेलौ एभ्रिवान आव नोंना हेलौ एभ्रिवान दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो ब्रा आतजन गाहाम दङ कमेन्ट खालामदो दे फाटाफाटि कमेन्ट अनामिकालाय मा जाखोब्रा दोननोसै नामाब्रा आं कमेन्टखौ माबा एलबि दोननोसै नामाब्रा खोन्थाहरलाय देलाय सोर सोरनि थाखाय दोननांगौ सोरनि थाखाय दोननाङा दे कमेन्ट लिरसिजोबदो दे कमेन्ट लिरसिजोबदो जोबोद मोजां जादों आगै थेंक इउ भेरि माच नों आरोना हाय दाना दोना साबाल'सै माथो नंमारगौ बाजै नामदों नंमारगौ आरदि ब्र मा ओंख्रि जाखो आरदि ब्र खोन्थादो दे आरदि ब्र मा ओंख्रि जानायमोन ब्र बोरै खबर सबरा बोरै सोलिगासिनो आरदि ब्र बिथराया थांबाय नामा बिथरा मा नाममोनलाय जोंना बड' एस नामा खोन्थाहरदो दे सोर सोर दं सोर सोर गैला कमेन्ट खालामदो दे नंगौ नामा होमबा दे दसेबा उनदाना होमबा दे दसे उनदाना नंगौ हाय आगै होनफिनदों दुनु कलेज जादों ब्र मरा साइलि फाग्लि फैयाखै नामा गैयालै दिनै साइलिया एकदम थोबसेबो नुजाफैयाखै आरोना साइलिया दिनै बेनिफ्राय अके फुङाव लखर जानायनि सिमा गैया जोंहा अके गैया जोंहाबो दिनै रसा नांबाय दे आरामिका बाजै सना हाय नामदों आरोना नै ओमफ्राय आं दासो जागासिनो रुटि गुगुनि साहा लोंदों ओंख्रि मोनदोंबा दे नोंनि दिन जासोना मा ओइ ओंख्रि आगै नामदों ओमफ्राय आरदि अन बुं दे नामदारनानै बुं कमेन्ट खालाम दे लोगोफोर एभ्रिवान गाइस प्लिज दसे थाबावनोसै नामा आरदि माला हाबा जामब्रा आरदि माला हाबाया दाउदै गैया नामा अनामिका गग'निजों दाना गग'निजों दाउदै गैया नामा अनामिका दाउदै गैया नामानो सनजित सना फै जानोबा दोनखादों आं दाना थाङालां ओमफ्राय आंनि हाबानि सिमा गैया दाना आरदि देलै लादो आरदि हाबा जानो लुगैदों चिरांनि हाबा मोनजाफेराखै आङो आरदि लागाव आंनि हाबानि सिमा गैया आरदि हाबा जानो लुगैदोंलै चिरांनि
गैला नामा रावबो दोननोसै दांलै रावबो गैला माथो साब्रैल'सै दे सोर सोर दं दालाय सोर सोर दं खनसे कमेन्ट खालामलाय साब्रै दङ ना साब्रैयाव सोर सोर दं कमेन्ट खालामलाय साब्रैयाव सोर दं मारो जेनेबा सोर दं मारो कमेन्ट खालाम दे साब्रैयाव जोंना दुनु कलिजा बेनिफ्राय अनामिका सानै आर साथाम जाबाय आरो सासे सोर दङ आं दा ब्र' ओंखाम जाबाय नामा ब्र' दुनु कलिजा ओंखाम मोनजायाखैलै गैया ओंखाम सङाखै जोंहा दिनै मोनजायाखै जोंना ओंखाम सोंखामनि जि मालाबा जायो मालाबा जाया जोंना एकदबारे जेबो माबा गैया आरोना सिमा गैया जोंना फाग्लासो आं दाउदै दंबाबो हायाखै दाना हाखाया दाउदै दं होनबाबो जाखायाखै जानांगौमोन हाखायाखै होनदों जाखायाखैनो अके हिनजावखौनो दैयाव जोनाय लानो साननाया हिनजावफोरजोंनो नायस'ना जाया आंहा दाना अके बिदिनोलै गैया आंहाबो बिदिनोसै नंगौ नामा अनामिका बाजैसना होनना दुनु कलेजाया दुनु कलेजा ब्र' नोंलाय मा जाखो खोन्थादो दे बेरे फुंजानि आं लुसुरसैलै गरम मोनबायलै न'आव खाना फैनानै दसे कमेन्ट गेलेबाय थादो आं दोनथ'बायलै दसे गारसाजे आरदिनि हाबाखौ आंसो मोनजागोन आंसो खाथि आरदिजों दाना आं थांगोन रा आंबो थांगोन
Lagau cuneria mana बुंखो फुङाव वाह अनन थैंक यू हम लोग का विवा बॉस वेलकम थैंक यू सो मच विवा मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू गुड मॉर्निंग संजय ब्लॉग ओके मॉर्निंग मुनि आंनि जुदि ओके आंनि जुदि मोजां केरियार्स मोनोबाबो अपेन इनभाइटेसन हरगोन आंनो अके आंखौ लेंहर आगै थांगोन दा अनन हेलो अनन काने हेलो बिबा अनन बिबा हेलो फुङाव बिराद बो ना अनन फुङाव बिराद बो ना अनबिबा फुङाव सयानो जाथारा थेवबो अननानै थाना होयो आं फुङाव सोलाबथारा ना अके बेखायनो S4S बुङो दाना आर दि आगै नोंना खैथायाव आगै एलबियान दाना आंना 12टा PM आव होयो बाजै नामदारना अके एभरिवान गासिखौबो थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर आं एलबि दोननोसै आरोना ओमफ्राय जोंनानै माबाया फैबाय आरोना ददेरे गुड मर्निं लोगोफोरना दाना ददेरे दे लाइक दान खालामना होदो दे आं एलबि दोननोसै आरोना लाइक दान खालामना होदो दे ददेरे लाइक दानखौल' नेबाय आङो ओमफ्राय बिबा चला गया क्या प्लिज लाइक दान थेंक इउ सो माच एभरिवान गासैखौबो रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबो जिउ बिखा आमाय समफ्लनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय होबाय दे थेंक इउ सो माच आरदि थेंक इउ सो माच आरदि आरो दद्रे थेंक इउ सो माच अनामिका थेंक इउ सो माच आरो एभरिवान सोर दं गासैखौबो थेंक इउ सो माच ददेरे वेलकाम टु सनजित लाइभ स्क्रिम नामदारना थेंक इउ आइ हर दे नामदारना थेंक इउ सो माच आं एलबिसो दोननोसै दायो नै सोलाबलानो दायो नों दहायनो फैयाखै माबाया ददेरे नों दहाय फैनांगौमोन दा बेलासियाव फैफिनदो ददेरे दा बेलासियाव बेनिफ्राय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच गोसो गोरबोनिफ्राय अनामिका नों गुड मर्निं ददेरे आरदि प्लिज सापर्ट मी आरोना आरदि सापर्ट खालामनांगौनो आं एलबि दोननोसैसो आरोना रोजा रोजा साबायखर गासैखौबो थेंक इउ सो माच आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय बेनिफ्राय थेंक इउ आरदि रोजा रोजा साबायखर थाबाय आरदिनिसिमबो आरो ददेरेनिसिमबो रोजा रोजा साबायखर ब्लु अन गैया ददेरे आरोना ब्लु नांगौ नामा ब्लु नांगौबा दसे होब्रबना होगोन आं आरदि आगै आंनाव फै 10टायाव नामदारना दे ददेरेनो ब्लु होना ददेरे नै नों ब्लु होबाय आं दे थां दसे थांना फैब्र थां 1 मिनिट टाइम होबाय आङो 1 मिनिट टाइम होनाय जाबाय बेनिफ्राय आं ददेरेनो ब्लु होना होबाय थांगोन दे होनना बुंदों ओमफ्राय बोहरदो इउटुबाव आरोना ब्लु हरबाय आङो ब्लु होबाय ददेरे दे दसे थांनानै फैना फैदो कमेन्ट ओमफ्राय आंबो थांगोन नोंनाव आरोना आंबो थांगोन आरदि आंबो नोंनाव थांगोन बहा दाबो दोना दाबो दोना ददेरे नों माबा ददेरे मन्दिरा नों आंनि एलबआव थाया मादा आसुरित खालाम मन्दिराया आंनि एलबआव थाया बैसोरनि एलबआव थायो आरोना मन्दिराया नायखुबा खागोन आं दिनै मन्दिरा नोंखौ नायखुमागोन आं सोरना बेसे गोबाव थायो एकदमबारे मेगनखौ फानलौ सेब्राव फोननानैबाबो नायखुमागोन आङो आरोना उन्दुआ आरोना मेगनखौ जोख्लोबा आरोना आं दिनै मन्दिरखौ नायखुमाबाय थागोन आरोना बेनिफ्राय ददेरे लोगो जाहरदो आरोना आरदि साबदानो आरदि नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय ददेरे सोरखौ साब खालामनानै कमेन्ट होना गारबो बेग होफिनगोन बिथांमोना टेनसन लानो नाङा जायखौ बेग होआ होफिनगोन आरोना बे होखायो सरिलै आं सोलाबाखै आरोना मन्दिरा नों सोलाबखाया दा बेलासिनि 4टायाव सोलाबा नोङो मानो बिना मेगन गिदिर जानानै नायगोन आरोना मेगनखौ गिदिर बिसिगोन आं दिनै मेगनखौ गिदिर बिसिगोन आरोना मन्दिरा बेनिफ्राय आं बिराद बाक्सानि सिख्लाफोरखौ लाइक खालामो बाक्सानि सिख्लाफोरा एसेबो आंखौ नायफिनथारा ना कमेन्ट हर ददेरे होनना बुंदों आरोना कमेन्ट हरना बुंदों ददेरे दे आं एलबि दोननोसै होनबालाय थेंक इउ सो माच मन्दिरा गाबाय मन्दिरा साबदानो मन्दिरा नोंखौबो साब खालामबायनो ददेरेया बाय बाय थेंक इउ सो माच गासैखौबो एभरिवान गाइस मन्दिरा अके ददेरे
मैया आब' गावदां गोदान दंमोन एथ'ब्ला साखौनो खालामा दाना अके मन्दिरा थेंक इउ सो माच आरदि थेंक इउ सो माच अनामिका थेंक इउ सो माच जदिरा थेंक इउ सो माच गासैखौबो एभ्रिवान गाइस थेंक इउ सो माच